ओंखाम ओंख्रि गासैबो मोनजोब्बाय। दानियाबा टिलुखौ फन खालामनि र'। बियो सोरजों रायज्लाया दिनै आं मोजाङै सोंना लानि। सोरजोंबाबो रायज्लायथारो बियो आंनिबा, नङाबा एसेबांबो वेटिं मोनाथ'। आया माथो वेटिंसो? नंमारगौ, बे टिलुआ वेटिं जामारो। दाखालिबो आङो वेटिं मोनदों बेखौ, आरो दिनैबो मोनबाय। हरबावनि र' खेबसे। हेलौ टिलु, सोरजों रायज्लायनायमोन? लोगोजों रायज्लायदोंमोन आब'। ओमफ्राय मा खालामदों? जेबो खालामाखै ओरैनो। र' ओमफ्राय टिलु, नों आसलथे सोरजों रायज्लायबाय थाग्रा जादोंलै हा? खिन्थानाय आंनो। मानो सोंदों नोंलाय आब'? आंलाय सोरजों रायज्लायनो दे? नोंसोरजोंनो रायज्लायो, लोगोफोरजों रायज्लायो आरो लैथोस्रिजों रायज्लायो। नोङो थगायदों, नोङो सोरजोंबाबो रायज्लायो न'? दाखालिबो वेटिं मोनदों, दिनैबो वेटिं मोनदों आङो। नङाबाथ' नोंखौ वेटिंखौनो मोना आङो बारा। ओमफ्राय दे नों मानो सोंखो आब'? सोंनायनिबो जाहोन दङ ना? माथो नोङो लैथोस्रिखौ सैया खालामोनोलै हा? ब्लकबो खालामना दोनोनो। मा? बियो फन हरनानै नोंनो खिन्थानाय नामा? औ, बेसेबा दुखु बियो, मिन्थिगौ ना टिलु? नों मा सोरजों रायज्लायमारो हा? खिन्थानाय आंनो। माथो नोंखौ एनि टाइम वेटिं मोनबाय थायोनो। आरो नोंलाय माथो बुंदोंनो जोंजोंनो रायज्लायबाय थायो आरो लोगोफोरजोंनो रायज्लायबाय थायो होननानै। नोंलाय जोंफोरजोंलाय मालाथ' रायज्लायबाय थायो दे, आरो सानफ्रोमबोलाय माला रायज्लायो हा? माबालै, आंना लोगोफोरानो हरबाय थायो। नोंसोरजोंबो रायज्लायो माथो, सानफ्रोमबो रायज्लायाबाबोथ'। नोंजों मालाबा रायज्लायो, मोनसे माबाजों रायज्लायो, आरो बिदिनो लोगोफोराबो हरलाबाय थायो। गैयालै, बेलाय आंखौ ओरैनो सोख खालामबाय थायो। लोगोफोरजों मा नोङो एनि टाइम रायज्लायबाय थागोन नामा? सोरजों रायज्लायमारो हा? माथो सैया खालामबाय दङ नोङो लैथोस्रिखौ? मा नोङो बेखौ मा सानखो दा टिलु? नोङो बेखौ गारनो सानबाय नामा? बेफोरबायदि साननाङा टिलु। बेयो नोंखौ जोबोद मोजां मोनो, नोंखौ फोथायनानै दं बेयो दाबो। आरो मानसियाबो दा उन्दै नंलाना, बैसो जाबाय। नोंखौनो हाबा खालामगोन होननानै नेबाय दङ बियो। नोङो बेफोरबायदि खालामनाङा टिलु। आया, नोङो लैथोस्रिनि खोथा लानानै आंखौ सोख खालामदों आरो आब'। लैथोस्रियाथ' सोख खालामदोंआनो। नोंबो आंखौ सोख खालामदों आब'। नङा, नों माथो एनि टाइम वेटिं जाबाय थायोनो, बेनिखायनो आंबो सोख खालामबाय आरो। दै आब', बेफोरबायदि नङालै। सोर सिख्लाजोंलाय रायज्लायनांगौ जाखो आंलाय? रावबो सिख्लानिनो नाम्बार गैखाया। बे लैथोस्रियालाय मा ओरैनो सोख खालामबाय थायो आंखौ? बिनि खोथा लाबाथाय नोङो आब' एकदमबारे थैगोनलै। बे लैथोस्रिया ना मानसिया एसे सोलायबाय, आगोलनि बायदि नंलाथ'। माबा एसेयावनो एसे सोख खालामबाय थाग्रा जाबाय आंखौ। गावगायानो सोरजोंबा रायज्लायो, बेनिखायनो आंखौ सोख खालामदों बियो। होमबा आब' आङो मा नोंसोरजोंबो रायज्लायनो मोनला नामा? लोगोफोरजोंबो रायज्लायनो मोनला नामा? आरो आब' नोंलाय मिन्थिखागौआनो माथो आंना लोगो दं होननानै, बुरजा लोगो दं होननानै। सासे सानै नङा, 20-30 जनसो लोगो दङ आंनियाव। आरो आं हरा बिसोरनो, बिसोरसो हरबाय थायो। आब' नोंखौ फन हरनानै सोंहरलायदों आरो बेयो एसेबां साहस। ओरैनो सोंबाय आरो, बेखौलाय मा साहस नांलायगौ नामा? सोंदों आरो नोंसोरजों रायज्लायबाय थायोना मायो होननानै। माथो एनि टाइम वेटिंल' मोनबाय थाग्रा जाबाय होननानै सोंबाय। ओमफ्राय आब' नों मा होनना बुंनाय? आं आरो मा बुंबावनो, बुंबाय आरो जोंफोरजोंबो सानफ्रोमबो रायज्लायबाय थायो आरो लोगोफोराबो हरबाय थायोना होनना बुंबाय आरो। दा नोंसो मिथिसिगौ आरो सोरजों रायज्लायबाय थायो। रावजोंबो रायज्लायालै आब', नोंसोरजोंनो रायज्लायो आरो। हरबाय थाखायो माथो आं नोंसोरनोबो, आरो लोगोफोरानो बा बुंनोनो नाङा। आं रावजोंबो रायज्लायालै आब', नोंसोर आंखौ बांद्राय सोख खालामनाङा। दे नोंसोरो अबावबा नांख्लायबायसो थागोनहाय, मागोफोरावनो लाबोना होफैनोसै आं लैथोस्रिखौ। मागोआवलाय मानो आब'? दाथ' आरो रामोनदायानो दंखायोना ओंखाम संना होग्रा। दालाय आरो अबाव लाबोन दे। थाथोंसै दे, गावगायाबो बुङो माथो दानो हाबा जाथ'वा होननानै। 2 बोसोरथामसोनि उनाव लाबोनोसै। आंबोथ' आरो एसेबांबो बैसो जायाखैना। माथो नोंलाय मागोनि उनावनो लाबोगोन होननाया माथो जाखो? मागोनि उनावलाय आरो अबाव लाबोनाय जागोनलै आब', दा लाबथ'ला दे। आरो आं हारसिं थानायखायसो एसे बोरैबा मोननानै लाबोगोन होनना बुंदोंमोन। दा रामोनदायानो दंखायोबा टेनसन गैया, उनावबाबो लाबोजासिगोन। बिदिसो होमबा? औ, देनाय आब' दोनथ'नाय, आंनिया मोनसे खामानि दङ र'। दे। बे साला लैथोस्रिया आब'नियावबो फन हरलायनानै सोंदों, ओरैनोबा फनखौनो हरा। एसेबां साहस, दिनैबा हले आं बेखौ नागारनायाव गैयालै लैथोस्रि। नों आंखौ एसेबां बेफोरबायदि सोख खालामबाय दङ ना? र' फन हरनि र'।
हेलौ लैथोस्रि नों मालै आंनि सनमान जानो नागिरदों नामा नोङो आब'खौ फन हरलायनानै सोंदों आंना गोसथोनाय दंना गैया आं सोरजों रायज्लायो रायज्लाया ओरैनोबा माथो आब'जों रायज्लायनानै थाङा हा आब'खौ माथो फनखौनो हरा सोर खिन्थानाय नोंनोलाय आं बिबारि बाजैखौ फन खालामदों होननानै मा सोर खिन्थानायलै आब'आनो खिन्थादों मिथिबाय नों मा सानदों नों आंखौ नों फन हरनांलालै बिदिबा आं नोंखौ मैयाल'सो बुंदों आंजों मोजाङै थानोबा था होननानै आरो नोङो बेफोरबायदि उतपात ना हा मा जामारदों नोंनि खर' माथायाव मा एम्फौ दङ नामायो लैथोस्रि आंखौ बेफोरबायदि सोख खालामबाय थानाङा दे नंनायनि नङि सोखखौनो खालामबाय थागोन बिब'फोरजों रायज्लायबाबो सोरबा सिख्लाजोंसो रायज्लायनानै होननानै सोख खालामोलै नों वाइटिं थाबाय थायो नालाय बेनिखायनो सोंबाय आरो नोंखौलाय आं माथो दाखालिनो बेसेबा मोजाङै बुजायखादोंमोन नों मा आंनि बाथ्राखौ माने ओरैनो सल' खननाय बायदिसो मोनबाय दंमोन नामा आरो आं एसेबां मोजाङै बुंबाय आं लोगोफोरजों रायज्लायो आब'मोनजोंनो रायज्लायबाय थायो आरो किसमिस भागिनजोंबो रायज्लायबाय थायो होननानै थेवब्लाबो नोङो सनमान गैयि रखम आब'नियाव फन हरलायनानै सोंदों नों लाजियासै दोन नों आंखौ एथ'ग्राब गाज्रि सानो आंखौ फन हरनांला दिनैनिफ्राय दोन सरिलै टिल्लु आं एबारनिफ्राय नोंखौ सोख खालामला दे प्लिज फनखौ दानना होनाङा ब्लक खालामनाङा अननानै आरे मानो खालामा नोंनि उतपात बेसे नायनो आङो नोंखौ दाखालिनो एसेबां मोजाङै बुजायबाय नों लानांगौ ना खोथाखौ नों मा एसेबो बुजिया नामा सरि टिल्लु गोरोन्थि जाबाय खेबसेखिनिखौ निमाहा होदो आं मालाबाबो फन हरनानै बेफोरबायदि सोंला नङा बेल' नङा खोथाया नों आंखौ सोख खालामनायखौ गारगोन ना गारा गारगोन होनना बुंदोंना आङो दिनैनिफ्राय आं जेबो बुंला दे सरि ब्लक खालामनाङा दे एबारनिफ्राय खिन्थु बेफोरबायदि आंखौ खालामबावोबा आंखौ जुदि सोख खालामबावोबा खिन्थु लास्ट दे आं एबारनिफ्राय सानसोला निमाहा होला आङो जागोन दे आं नोंखौ मालाबाबो सोख खालामला दे जागोन दे एबारनिफ्राय नों जेसेबांखि वेटिं थाया मानो थेवब्लाबो नोंखौ सोख खालामला सरि गोरोन्थि जाबाय दोन बे टिल्लुआ ओरैबायदि सोलायबाय बेफोरबायदि बियो आंखौ मालाबाबो बुंफेरामोन नोङो साननैसोआवनो ओरैबायदि सोलायबाय टिल्लु बे बिबारि बाजैया आं सोंनायखौ मानो बेनो खिन्थाफिननांगौ देनाय ओरैनोबा टिल्लुआ अख्रा जादों आंखौ सही जादों बेनि सायाव आरो मानो खिन्थानांगौ देनाय आं गिनाय मोनबाय टिल्लुखौ लानानै जोबोद गिनाय मोनबाय माने बियो ओरैबायदि सेन्स जालांबाय मानसिया आरो सानसेबो हाबानि खोथाबो रायज्लायला नङाबाथ' नोंखौ लाबोनांसिगोनलै सना नोंखौ नांसिगोनलै सना होननानै बुंबाय थायोमोन नाथाय बे साननैसो आंखौ खेबसेबो बुङाखै मा जामारदों बियो बेफोरबायदि थाबाय थाब्ला जानाय नंला लैथोस्रि बायसेन्स टिल्लुआ जुदि आंखौ ब्रेकआप खालामनो गोनांबा आंखौ ब्रेकआप खालामनानै जुदि गुबुन सिख्ला लायोबा आं थांनांसिगोन टिल्लुजों खारसनहैनांसिगोन आङो बे टिल्लुनि थाखायनो आं हाबा जायालासिनो दङ दासिमबो एसेबां मोजां सेंग्रा नायनो फैयो आंखौ साख्रियालाबो फैयो नाथाय आङो रिजेक्ट खालामबाय थायो आइमोना आंखौ मा सानगोन आरो आंखौ बेफोरबायदि लाखिबाय थानो हायाना आइयाथ' आंखौ दाखालिबो बुंदों फैगौ बोसोराव नोंखौ हाबा हरसिगोन दे लाखिबाय थाला होननानै एबार सोरबा नायनो फैबानो थांनांसिगोन होननानै बेसेबा बुंगासिनो आङो मागोसिम नेबाय थाला आङो साननैसो थानानै थांसै आं टिल्लुजों औ नङाबा जोंफोरनिया बेफोरबायदिनो आंबो वेटिं मोनबाथाय बुंफ्लांगोन बिदिनो नांज्लायनाय जानानै अबावबा ब्रेकआपसो जालायगोन बेनिसायसो आं बेजों थांनायानो मोजां जासिगोन आङो प्रेगनेन्ट जानायनिफ्रायनो गायदे आरो आइया आंखौ खामानिखौनो मावनो होआ ओरैनोबाथ' गायदेया बादुलिलि खामानिखौनो मावामोन नाथाय आङो जेब्लानिफ्राय प्रेगनेन्ट जादोंना अब्लानिफ्राय मावग्रा जाबाय माथो आंनि जि मानि सुना होग्रा जाबाय आइयाथ' ओंखामखौनो संनो होनो नागिरा थेवब्लाबो आरो आङो ब्रायैबाबो संथारो सानफ्रोमबो सङाबाबो आङो माने सानसेयाव खेबसेबाबो संथारो मोजां मोनाना आरो बेफोरबायदि ओरैनो थाबाय थानो जाबाय दे दानियाबा आङो अम्बिखि बिमालायनाव थांसै बुरियाबा माबायदि रिएक्सन खालामगोन मोनथिला दे आरो मोजांसो मोनगोन ना गाज्रिसो मोनगोन बेनोथ' आंबो सानगासिनो थांदो माबारै आंबो खोनासंनांगोन ना बुरिया माबायदि रिएक्सन खालामो खालामा थांनि
बेथ' साला फाफि बुरिया थैबायसो सानदों खोमा ओजोंबादि गथ'क मोजाङै थांनानै दङ बिकिया आंबोथ' मानसिखौनो जेनेबा आङो थैबायबो सानाखैमोन फानजाबाय सानदोंमोन आं मानसिखौ आंथ' थैबायसो सानदोंमोन थांनि र' बाजै आंनो मानो ओंखाम खुरना दोनाखैलै नोंसोरो नों गैयैखाय खुरना दोनाखैमोन आङो र' जानोबा खुरैनि र' नोंथ' बादहोलै जोंसि नोंलाय माथो आजिखालि खामानिखौनो मावला आया मावोआनो माथो बाजैयालाय आरो बाजैखौ बांद्राय खस्थ' खामानि मावनो होनो हायाना दा एसेबो बुजिया नामा नोंलाय आदा र' ओंखाम जानोबा आं खुरना होनि आइयाबो गैया आइया माबा दखानावसो थांदों थां ओंखाम खुरै थां मा ओंखामबो खुरना दोनालै गावगायानो गैया नालाय न'आवनो नों गैयैखाय खुरना दोनाखैमोन आरोहाय नों फैबालाय खुरना होगोन होननानै खुरैनि र' खुरैनि मालै जोंसि नोंलाय माथो जेब्लानिफ्राय प्रेगनेन्ट जादों अब्लानिफ्राय खामानिखौनो मावाखैलै बिराद महारानि बायदि सानना लाबाय नामा नों प्रेगनेन्ट जानायखौनो आं मावनो नागिरो गेबदां नाथाय आइ आरो गायदेयासो मावनो होआ माने बांद्राय खस्थ' खामानिफोरखौ मावनो होआ आंखौ थैया दे नोंनि गथ'आ थैया खामानि मावबा दुनियानि प्रेगनेन्ट हिनजावफोरा कत' खामानि मावै जागासिनो गेबदां नोङो गावगायनि गथ'खौनो बेफोरबायदि बुंदों नों इसेबो बोरैबा मोना होमबा आंनिबा गथ' नंगौना नङा बे नोंनि उदैनि गथ'आ आंनिबा थै नंगौना नङा सोर मोनथिगौ दा उपरवालायासो मोनथिगौ जानला मानला आंनि गथ' होनना बुंबाय थानाङा दै आंनिथ' नंखाया बे गथ'आ बेनिखायनोथ' इसेबो माने अननाय होनायानो फैया आंनिया बे गथ'नि थाखाय आइमोननि थाखायसो आं नोंखौ लाखिगासिनो नङाबा नोंजों संसार जानो इसेबो गोसोआनो गैला आंहा आंसो मोनथिगौ आंनि गोसोआवदि बेसे दुखु दं नोंखौ लानानै बेसेदि दुखु आंसो मोनथिगौ नों साला आंखौ बेफोरबायदि खालामदों हा मालायनि गथ'खौनो आंनि गथ' होननानै नों बुंलालाबाय थायो हा रावनिबो हौवाया बेफोरबायदि सहायना थानो हानाय नङा आं खायसे हादों गेबगां नोंनि कसमलै इसोरनि कसम बे गथ'आ नोंनिनो नों मानो एसेबां बेफोरबायदि सानबाय थायो गावगायनि थैखौनो गावगायनि गथ'खौनो नोङो गुबुननि सानबाय थायो मानो नोंनिनो बे गथ'आ गेबगां नों फोथाय नों बुंबाथाय आं फोथायगोन नामा बिखाया गावो आंहा नोंनि बागै सानबाथाय बे गथ'नि बागै सानबाथाय बिखाया गावो आंहा फाब नांगोन नोङो आंखौ थगायनाया मोनथिबाय औ नांगोनथ' र' जुदि आं थगायबा मानो नाङा नांगोन नाथाय आं दि थगायाखैना बे गथ'आ नोंनिनो आं बोरै मानिना लानो हानो बे गथ'आदि आंनि बे गथ'नि मोखाङा आंजों मिलायनांगोन आंजों गोरोबनांगोन सेम टु सेम आं बायदि जानांगोन होमबासो आं मानिगोन बे गथ'आ आंनि होननानै खोनादोंना खोनायाखै नों जोंथि नोङो दिनै मोजाङै गोसोआव लाखि ओंखाम जाग्रा मानसिया अबाव थांखोलै आदा ओंखाम खुरबाय नों मा जामारदों बेजुलि नों आंजों मानो मोजाङै रायज्लायाखै माने मोजाङैथ' रायज्लायदों रायज्लायनाया थेवब्लाबो बोरैबा दुखु टेनसन बायदि रायज्लायथारदों माथो मा जामारदों नों आंनो मानो खिन्थाया मा जामारदों दे खिन्था खिजानिबा आं नोंखौ हेल्प खालामनो हायैयानो नोंनि प्रब्लेमखौ सल्भ खालामनो हायैयानो जेबो जायाखैलै नोंसो मानो बेफोरबायदि सानना लाबाय दं आंखौ जेबो जायाखैथ' नों ओरैनोबा मिनि स्रां रायज्लायथारो आंजों नोङो मैयानिफ्राय मानो एसे बोरैबा रायज्लायदों आंजों ना आंखौ गाज्रि मोनो नोङो जानो हागौ आं फन हरबाय थानायखाय गाज्रि मोनदोंदां नोङो ना आयु बेफोरबायदि नङालै नङा नोंहा मायबा मोनसेबाबो जाथारदों ना नोङो लोमजादों ना न'आव मायबाफोर प्रब्लेम जादों जेबो जायाखैलै जादों आं मिथिगौ जेबो जायाखैलै हा ओमफ्राय नोंहालाय माथो खबर आंना खबरा मोजांमोन नाथाय दा गाज्रि जाबाय मैयानिफ्राय आयु मानो नों मैयानिफ्रायनो मानसिया बोरैबा जाना दङ आं मिथिगौ बेनिखायनो आंबो गोसोखौनो मोजां मोनाखै मा जामारदों नोंहा माबा दुखु बायदि रायज्लायथारदों नोङो जेने मायबाफोर टेनसन जादों मायबाफोर दुखु जादों बेफोरबायदि रायज्लायथारदों माथो जेबो दुखु जायाखैलै दिना मायबाफोर दुखु जादोंबा बा मायबाफोर प्रब्लेम जादोंबा खिन्थाना आङो सल्भ खालामना होनोबोथ' हानायना मा होनना बुंबावनो जायाखैलै जेबो प्रब्लेम जायाखै बेलै नोंना मायबा नङा मायबा जादों नों दानि बावैसो बुंदों मा होनना बुंबावनो होननानै आरे बुंना नोंनिथ' बयफ्रेन्ड नङा देनाय थेवब्लाबो लोगो साननानै बुंदो
जेबो जायाखै। दे होमबा ना आंनिया थोरसि सुनो दङ र' थोरसि सुहैनि उनाव रायज्लायगोन दे। मा? नोंजों रायज्लायनाया गोबावानो जायाखै दानो दोननोसै आरो? मैयाबो नोङो आंखौ बेफोरबायदि बुंदों दिनैबो बुंबाय। मैयाबो माथो नोङो उनाव हरगोन होननानै हरासैयानो। मैया आङो न' लिरदोंमोन आङो। न' लिरनायमोन? औ आं सोलाबासैना बेनिखायनो। नों मायबा नङा मायबा मोनसे जाथारदों खिन्थाना प्लिज ना अननानै। जेबो जायाखैलै टिल्लु जेबो जायाखै। नों ओरैनो बांद्राय सानदों। मा होनना बुंबावनो आरो आङो। बेफोरबायदि मिनि मिनि रायज्लायबासो गोसोफोरखौ स्रां मोनो। माथो होनबा दुखु बायदि रायज्लायथारो। माने दुखु माने आरो मा बुंबावनो ओरैनोबाबो जोंफोरनिया खाफालानो गाज्रिखाना। मोजांबोथ' जानो हानाय ना उनाव आरो दाबोलाय बेसेथ' गाज्रि दे मोजाङानो माथो। नोंसोरनि न'खराबो मोजाङैनो सोलिबाय दङ माथो दालाय। माखौथ' मा एसेबां टेनसन लायो आरो नोंनियाथ' आंनिबा भाग्य दंखायो नोंनि खाफाला मोजांखा। नङालै आंनि खाफाला मोजां नङा। आं जा सानो मालाबाबो जाफुङा आरो जाफुंनायबो नंखाया। मा? जेनेबा मानो बेफोरबायदि बुंखो नोङो बिजुलि? आं मिथिखागौलै टिल्लु आंनि खाफाला मालाबाबो मोजां जानाय नङा होननानै। मोजां जागोन आरो आं मोजां खालामगोन नोंनि खाफालखौ। नों मोजां खालामगोन? नाथाय बोरै? खालामगोन आरो आं नोंनि थाखाय मोजां सेंग्रा नायगोन ना मोजां सेंग्रा नायगोन। नों टेनसन लानाङा आं दङ ना। नाथाय आंनो दि नोंखौनो नांगौमोन। आंनो गुबुन सेंग्रा नाङा आंनो नोंखौसो नांगौमोन टिल्लु। दा आङो नोंनि सिगाङाव खिन्थाना लानोबो हाया। फारसेथिंसो आरो नोंहा गार्लफ्रेन्डबो दंमोनो। मा जाखो? मा सानबाय थाखो? जेबो नङा दे। मा खालामदों होनदों नोङो? ओंखाम जाबाय? आङो ओंखाम जाथ'वाखै नोंसा आदाया संगासिनो। दे होमबा ना उनाव रायज्लायगोन दे। दोनमानोसै होमबा? उनाव हरगोन दे। दे होमबालाय। नंमारगौ टिल्लु आंखौ जेबो साना बियो आंखौ लोगोसो सानो। नङाबा बेफोरबायदि बुङामोनथ' बियो आङो मोजां सेंग्रा नायना होगोन होननानै। ओरैनोसो रायज्लायबाय दंमोन बियो आंजों। आंलाय सानदोंमोन बेखौनो बियो आंखौ एसेबाबो फसायो खोमा होननानै। नाथाय नङा बियो आंखौ फसाया। आरो आदाया बिसोरनि न'आव दाहोना थाहैदों। दाहोनानि बिनानावखौ जेनेबा मानो मोजां मोननो दे बियो? मोजां मोनखाया बियो आंखौ। आंसो एसे बोरैबा सानदोंमोन। मा जाबावनो बिजुलि बे साननैसो रायज्लायनायावनो मा सिमां नुदोंमोन आङो। नुला आङो एबारनिफ्राय रायज्लायनायखौनो गारनांसिगोन। मालायबा गार्लफ्रेन्ड दंखायो। गार्लफ्रेन्डजों मालाय बेसेबा गोदै रायज्लायो बिसोरसो मिथिगौ। बे बिजुलिया आंजों मानो रायज्लाया जाबाय दङ ना बिनियाबो बयफ्रेन्ड दंखायो। बयफ्रेन्डआ बिनिया मिथियाखैथ' आंजों रायज्लायनायखौ। फार्स्ट टाइमावथ' न' टेनसनमोन बेसेबा मोजाङै रायज्लायखायोमोन स्रां मिनि। दा होमबाबा मैयानिफ्रायनो मानो आंखौ बेफोरबायदि खालामगासिनो? आं फन हरबानो खामानि दंल' बुङो उनाव रायज्लायगोन ओमफ्राय उनाव हराबो। मा जामारदों? बिजुलि नोङो आंखौ बेफोरबायदि खालामबाय थानाङालै रायज्लाया खालामबाय थानाङा। आं दुखु मोनो बिखाया गावो आंहाबो गोसोखौ सान्थि मोना बेफोरबायदिबा। आं बिजुलिखौ प्रप'ज खालामनांसिगोनलै नङाबा जानाय नंला। आं बिजुलिजों दसे रायज्लायाबानो थानो हाया। मेरे को ना बिजुली से प्यार हो गया है। प्यार हो गया है मेरे को। आंनो बै लैथोस्रि बुरिखौ नांला। खालि सोगल' खालामबाय थायो। आं दिनै डिसिसन लाबाय। आंनो लैथोस्रि बुरिखौ नांला आंनो बिजुलिखौसो नांगौ बिजुलि सनाखौ। बे बुरैखौनो लाबाय थानोसै। नांला आंनो सिख्लासो नांगौ आंनो सिख्ला। बे राग'नाय लैथोस्रिया बिनि खर' माथायाव ना माबासो दङ मा होनो एम्फौ। आरो दाखालिनिफ्रायनो बेसेबा बुजायगासिनो आं रावखौबो मोजां मोना रावजोंबो रायज्लाया होननानै। रायज्लायो देनाय बिजुलिजों रायज्लायो थेवब्लाबोथ' आं बेखौ प्रप'ज खालामाखैमोन ना बेखौ मोजां मोनगोन होनना सानाखैमोन। फसायोमोन देनाय थेवब्लाबो बेखौ आं लागोन सानाखैमोन। नाथाय आं दिनै डिसिजन लाथारबाय। आंनो लैथोस्रि बुरै राग'नाय नोंखौ नांला आंनो बिजुलि सनाखौसो नांगौ। आरो आङो दायो नङाबा गाबोन प्रप'ज खालामथारगोन। नाथाय बिजुलियासो आंखौ एक्सेप्ट खालामगोन ना खालामा बेखौसो आं दा गिनाय मोनदों। माबा जामारदों माथो बेबो जोदोबनासो थाबाय मानसिया। मानो लायालै आंखौ मानो एक्सेप्ट खालामा जानो? आं बायसो एसेबां धोनि करोरपति मानसिखौनो एक्सेप्ट खालामा जानो बियो गावखौनो गाव खाफाल गोनां होननासो सानना लानांगोन।
मानोना जायबा मानसिया आंनि न'आव दाहोना थाफैदों बिनि बिनानावसो बियो, दाहोनानि बिनानावसो। थेवब्लाबो दे आं बेखौ मोजां मोननो नागिरदों, बेखौ आं हाबा खालामनो सानदों। बे गावखौनो गाव खाफाल गोनां होनना सानना लानांगोन थर'। आरो सानना लागोनबो बियो, आं मोनथिगौ। गोसोखौ स्रां मोनबाय मानोबा। आं लैथोस्रिखौ माने बाय बाय टाटा लैथोस्रि, नोंखौ आंनो नांला। आं नोंखौ ब्रेकआप खालामनो हाबाय। नोंनि फारसे अननायबो गैखाला आंनिया। दङबाबो 100%नि 1% दं। बे 1%आथ' बिजुलिजों रायज्लायनो मोनबानो आंनिया बे नोंनि थाखाय अननाया गैया जागोन। I love you बिजुलि, I love you। आं नोंखौ मोजां मोनो।